जागिरदआव कंग्रेसनि बुट केम्पखौ दुथांफोरा बुफायदों। लकसभा बिसायख'थिनि सिगां जागिरदआव बिसायख'थि आरो हिंसा। बुधबारखालि हराव सिनाय मोनै दुथांफोरा कंग्रेसनि बुट केम्पखौ बुफायबुसि थेर-बेथेर खालामदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जागिरदनि बागजाब मण्डल कंग्रेसनि बिसायख'थि फोसावदिंनाय मावख'खौ बुधबारखालि हराव सिनाय मोनै दुथांफोरा बुफायदों। लागायनानै दोननाय बेनार, पस्टार आरो कंग्रेसनि बिजाथि प्रद्युत बरदलैनि बेनारफोरखौ दुथांफोरा बिसिना थेर-बेथेर खालामलांदों। बे जाथायखौ कंग्रेस दलनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा गोख्रों रावजों सोंखारियो आरो बे जाथायनि हेंथायै पुलिस थानायाव अजद हैबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। जागिरदआव कंग्रेसनि बुट केम्पखौ दुथांफोरा बुफायदों। लकसभा बिसायख'थिनि सिगां जागिरदआव बिसायख'थि आरो हिंसा। बुधबारखालि हराव सिनाय मोनै दुथांफोरा कंग्रेसनि बुट केम्पखौ बुफायबुसि थेर-बेथेर खालामदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जागिरदनि बागजाब मण्डल कंग्रेसनि बिसायख'थि फोसावदिंनाय मावख'खौ बुधबारखालि हराव सिनाय मोनै दुथांफोरा बुफायदों। लागायनानै दोननाय बेनार, पस्टार आरो कंग्रेसनि बिजाथि प्रद्युत बरदलैनि बेनारफोरखौ दुथांफोरा बिसिना थेर-बेथेर खालामलांदों। बे जाथायखौ कंग्रेस दलनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा गोख्रों रावजों सोंखारियो आरो बे जाथायनि हेंथायै पुलिस थानायाव अजद हैबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों।